जोङो राजा लामा जथायबोदोंमोन, रेल साइथिं जथायबोदोंमोन, हांगार स्ट्राइक जथायबोदोंमोन। दिनै रायजो राजाया दिनै न'खर न'खर प्रमद बर' सारमोननि दैदेननाय आन्दलना साक्सेस जानांगौ होननानै सोरबा माइरं खांनानै हरदोंमोन, सोरबा औवा खांनानै हरदोंमोन, सोरबाया लेबार मावग्राबाबो 50-100 खांनानै हरदोंमोन। दिनै आन्दलना साक्सेस जानांगौ होननानै आन्दलन जाखांनायनि उनाव बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्ति जानाय समाव बा बिनि सिगाङाव प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन, आं खुनु दिन मन्त्रि एमएलए जानो थाखाय आं आन्दलन खालामाखै। जुदि बिटिआर सुक्तिनि दफाफोरा जुदि आखरे आखरे फालन जायाबा आङो जोंनि स्टेटनि मिनिस्टारफोरनि न' लांगोनायाव थांनानै सुसाइड जाहैगोन होननाय बुंग्रा बेक्तिया दिनै माहाजोन जाखो ना गोरिब जाखो नोंथांमोना सिन्था खालामनाया मोजां। उदालगुरि समस्तियाव जोङो दिनै रायजो राजाजों समस्तिनि बारै मोजां गाज्रि रायजो राजाना सुबिदा उसुबिदा बेफोरनि बारै जोङो दिनै सावरायनो फैदों। हाग्रामा महिलारि सारनिफ्राय दैथायहरजानाय जोंनि मोनसे टिम, बे हिसाबै जोङो दिनै फैनाय जादों। आरो बे ओनसोलनि बा बे समस्तिनि रायजो राजानाव मोनसे गिदिर प्रश्न दङ। बे प्रश्नआनो जाहैबाय, जोङो बिपिएफनो भट होनांगौबा मानो होनांगौ आरो इउपिपिएलनो जुदि होनाङाब्ला मानो होनाङा। बेयाव जों बुंदों बिपिएफनो मानो भट होनांगौ होनोबा जोंनि बिपिएफआहाय रायजो राजानि थाखाय खामानि मावबोबाय थादों सिगां समनिफ्रायनो। जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलखौ जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानै दिनै जे अबस्था दङ, जोंहा बेखौ बिपिएफनि नाजानाय बा हाग्रामा महिलारि सारनि नाजानायाव दिनै जोंनाव बेखिनि अबस्थाया जादों। बेयावनो मोनसे प्रश्नआ जाहैबाय, जोङो इउपिपिएलनो मानो भट होनाङा। बेयाव रायजो राजाया मोनसे सोंथि खालामबाय थादों जे दिपेन बर' बिथाङा सासे बारग' आफादगिरि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि, बिथांखौ जोङो मान होयो, रायजो राजायाबो मान होयो। नाथाय मोनसे गिदिर प्रश्नआ बेसो, जेब्ला थांनाय 2020निफ्राय 2025 सिमावहाय जेब्ला इउपिपिएलआ बिटिसि सरखार सालायदों, बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जोंनि दिपेन बर' सारानोमोन। बै समाव बिथांमोना बिदा फंबाय बायदि खामानि मावदों। जोंहा प्रमद बर' सारा जिहेतु बिटिसिनि चिफ, बिथाङा गोबां खामानियाव बेस्थ' थायो। बे मावनो हायै खामानिखौ जोंहा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोबाय थादोंमोन सिगां समनिफ्राय। नाथाय बेयाव जोङो मोनसे गिदिर समस्या नुदों। दिनै सुक्तिनि उनावहाय इलेक्सन केम्पेइन खालामनाय समाव बिथांमोना बुंदोंमोन जे इउपिपिएलआ पावाराव फैयोबा एनडिएफबिआ जेलनिफ्राय गगोन, एनडिएफबिआ साख्रि मोनगोन, गोरिब न'खरा न'खर न'खर साख्रि मोनगोन। दिनै मैगं फाननानै जाग्राया मैगं फाननानै जानांला, बिथांमोना बुंबाय थादोंमोन, गोबां खोथा बुंदों। नाथाय बेयाव मेजरलि जोङो मोननै मोनथाम खोथा दङ। दिनै प्रमद बर' सारा एनडिएफबिखौ जेलनिफ्राय बख'नो गोसो गैया बा बिथाङा टाइम मोनाखैब्ला दिनै दिपेन बर' बिथाङा मानो प्रमद बर' सारखौ फर्स खालामाखै। दे आदा, एनडिएफबि बिथांमोना खस्थ' खालामनानै दिनै संग्राम खालामदोंमोन, दिनै बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै जाहाथे जोङो बिथांमोननोबो मोजां सुबिदा होनो हायो होनना दिपेन बर' सारा थिननांगौमोन। एनडिएफबिनो प्रमद बर' साख्रि होनो होनदोंमोन, होआसै। बेखौ दिपेन बर' सारा बुंनांगौमोन, प्रमद बर' आदा एनडिएफबिनो साख्रिखौ होनांगौ होननानैहाय। दिनै बिटिआरआव सान्थि सुक्ति जानायनि उनावबो दिनै जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरखौ आरोबाव पुलिसफ्रा फेक एनकाउन्टार खालामनाय जादोंमोन। बेयाव प्रमद बर'आ हायाब्लाबो दिनै दिपेन बर' साराहाय दिनै आन्दलन खालामनानैबाबो बै दायनिगिरिखौ दिनै माबा मोनसे साजा होनांगौमोन। दिनै मार्टियार फेमिलिया साख्रि मोनाखै, बेखौ प्रमद बर'आ होनो गोसो गैयामोनबो दिनै दिपेन बर' साराथ' एटलिस्ट प्रमद बर' सारखौ बुंनांगौमोन जे नोंथाङा मानो दिनै साख्रिखौ होआसै होननानै। अब्ला बेखौनो सानदों रायजो राजाया, जुदि 5 बोसोर समाय मोननायावनो जुदि रायजो राजानि थाखाय खामानि मावाखैबा, बिथाङा उदालगुरि समस्तिनि एमएलए जायोब्ला उदालगुरिनि रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय नङा होननानै दिनै बे समस्तिनि रायजो राजाया दिनै सिन्था खालामगासिनो दङ। आरो थिग प्रमानबो दङ, एनडिएफबिखौ जुदि दिपेन बर' सारा आन्दलन खालामनानै बख'योमोनबा दिनैनि डेटआव उदालगुरि समस्तियाव दिपेन बर' सारा केम्पेइनखौनो खालामनांनाय नङामोन। दिनै बे उदालगुरि जिल्लानिफ्रायनो जन्म जानाय दिनै रन्जन दैमारि सार, जाय एनडिएफबिखौ बिथाङा गायसनगिरिमोन एनडिएफबिनि,
बिथांखौ जुदि जेलनिफ्राय बख'योमोनब्ला बा बिथांनि थाखाय जेलनिफ्राय बख'नांगौ होनना जुदि आन्दलन खालामोमोनबा दिनैनि डेटआव दिपेन बर' सारा इलेक्सन केम्पेइनखौनो खालामनांनाय नङामोन होनना जों सानो, रायजो राजायाबो सानो। दिपेन बर'आ बिटिसिनि डिपुटि चिफखौ लांनो थाखाय खाम्फा बरगयारियाव हैनो थाखाय थामथियारि खालामबाय थादों होननानै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा बुंदों। इउपिपिएलआथ' बुंदों 4-5 मास उनाव इउपिपिएलआ सरकार दाफिनगासिनो दं होननानै बुंदों। बेखौबो बुंदों इउपिपिएलआ। नाथाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ सिन्था खालामनाया मोजां। जोंनि मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि समस्ति दिनै देबोरगाव समस्तियाव जाय बिथाङा इउपिपिएलनि जानानै हाग्रामा महिलारि सारजों जुजिबोबाय थादोंमोन, जोंना मानव गेदेर बिजित नार्जारि आदायाहाय इउपिपिएल देबोरगाव समस्तिनि प्रेसिडेन्टमोन। दिनै बिथांमोना इउपिपिएलखौ नागारनानै प्रमद बर'जों थाला, इउजि ब्रह्मजों थाला, राकेश ब्रह्मजों थाला, राजु नार्जारि मोनजों थाला, दिनै जोंहा प्रतिभा गयारि मोनजों थाला, बिथांमोनजों थाला होननानै दिनै देबोरगाव समस्ति इउपिपिएलनि प्रेसिडेन्टआ दिनै बिपिएफआव जइन जाफैदों। अब्ला बिथांमोना गावसिनिखौ सिन्था खालामनायासो मोजां जे इउपिपिएलआ जोबस्रांलांसिगोन ना इउपिपिएलआ सरकार दाफिनगोन। रुंगुल बर'आ बुंदों बिपिएफनो भट होयोब्ला सोरबा व्यक्तिफोरासो माहाजोन जागोन होननानै, नोंथाङा मा रोखाथि होगोन? जोङो राजा लामा जथायबोदोंमोन, रेल साइथिं जथायबोदोंमोन, हांगार स्ट्राइक जथायबोदोंमोन। दिनै रायजो राजाया दिनै न'खर न'खर प्रमद बर' सारमोननि दैदेननाय आन्दलना साक्सेस जानांगौ होननानै सोरबा माइरं खांनानै हरदोंमोन, सोरबा औवा खांनानै हरदोंमोन, सोरबाया लेबार मावग्राबाबो 50-100 खांनानै हरदोंमोन। दिनै आन्दलना साक्सेस जानांगौ होननानै आन्दलन जाखांनायनि उनाव बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्ति जानाय समाव बा बिनि सिगाङाव प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन, आं खुनु दिन मन्त्रि एमएलए जानो थाखाय आं आन्दलन खालामाखै। जुदि बिटिआर सुक्तिनि दफाफोरा जुदि आखरे आखरे फालन जायाबा आङो जोंनि स्टेटनि मिनिस्टारफोरनि न' लांगोनायाव थांनानै सुसाइड जाहैगोन होननाय बुंग्रा बेक्तिया दिनै माहाजोन जाखो ना गोरिब जाखो नोंथांमोना सिन्था खालामनाया मोजां। दिनै दिपेन बर' सारा मानि थाखाय एमएलए इलेक्सन गेलेनो नागिरदों? रायजो राजानि थाखायथ' नङा। रायजो राजानि थाखाय मावग्राबाथ' बियो एबसुनि प्रेसिडेन्टशिपावनो मावबाय थागौमोन। रायजो राजानि खामानिखौ एबसु जानानैथ' मावनो हायो। थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' सारानो बिडिसिनि चिफमोन। अब्ला मानो बै समाव रायजो राजानि थाखाय खामानि मावाखै? गतिके आं सानो बिथाङाबो आदामोन सोंनाय बायदि माबा मोनसे लुगैनानै दिनै बिथाङा एमएलए जानो लुगैदों।